যারা মাই মজা গিয়া আপনি বাগৈ जों दिनै बुरै र' जों जारा गामि आमजायाव दं आता फिउचार नर थान्ति इंद्रा बंधु पंत आपन का बरं का मनबे आबो बरं शक्ति आबो परीक्षा बरं त्रिपुरा हावो बुरै रक जुद्धवती केव आबो ब एक बंग शक्ति परीक्षा का चिनि बुक क्लास जों 97 98 नखा आ उनका उपद्रत कुसन अंजा चिनि बरं न रमै तलां थांगो आपरो चिनि बुसारो न रमै थांगो चिनि बुसानो रमो केमने बा चाकरी थांते थांते रमै तलां थांगो सासपेन उंनानि अवस्था बुरै रक पाल बासै चिनि सिक्लारो न फियका चिनि बुसारो न फियका सासपेन चाकरी रक उंनानि थेके काटेरि बय पाला तो खांगैनो कारण पाला न तो खांगा बुरै रक प्रथम फाइमानि नुखा आमाय के फियक मानि नुखा जेल न तालारि बय खिचरे बसकां सगै थानारो न माइचारि खलाइमा बसुं इतिहास न हिमानो सातना नगो अप्रो खलाइमानि नगो आबो बुरैनि फान न मानो चला अंखर माया जागाओ बुरै अंखरै जे चिनि सिक्ला चिनि बुसाय न फियबो माने बुरैनि साहसिकता प्रमाणखा आबो न बुरै रौनि इतिहास चिनि रानि न सेंटामानो बुसाय सुआ न क्लाइ तंख्रुगो बरिसा मिति बिनि सांगपानते जुद्ध जरखाय संसिनि रानिनि बुसाबले संपूर्ण अंशति कमिया चिनि बुरै रौ रेडी उजा ग्रेटर त्रिपुरानि तुमनानि बागै चिनि बुबाग्रानो लगिरिनानि बागै जत्तन त्यारंजा खाट हनजा तिनि अ बिचन्द्रमणिनि चिनि DWF नि बुरै आबोनो तिनि आर बिचन्द्रमणि कन्फारेन्स हल DWF बायरिंजा कायसा चिनि सेमिनार हिमानो सेमिनार और सेमिनार मानजा फेका चिनि अरनि नेता चिनि खासकसा अरनि नंजा तुम खासकसा हरेन्द्र रियां फायंकुसु मानजा फेका ताइ फायमायां के वर्किंग प्रेसिडेंट चिनि बरंगनांसु मनोहर देवबर्मा ताइ चिनि पुनै सेंट्रल कमिटी नि आदंसु सुनबर मानजाका ताइ मानजा फेका चिनि डॉक्टर मुसां त्रिपुरा मोसनि लीडर बबर तिनि फाइ मानजा फेके ताइ और डिस्ट्रिक्ट एक ब्लॉक जत ब्लॉक नि सेक्रेटरी प्रेसिडेंट ताइ डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटरी प्रेसिडेंट जत और नि एक कमिटी रो तिनि और फाइ मानजा फेके बेलाइखे न बरो खात हमजा बरक जन क्लास खाइपे दिनै जों क्लास मा खलाइके बरक क्लास खलाइजों माने यागलो बेलाइखे न बरक साक साक न एनार्जी फेमाहाय जे चिनि ग्रेटर त्रिपुरालान मानथानिबो बरक सांगरि खावैनो बासानाय बुबाग्रान लगिरेने हिने बरक जतन साक साक न बेलाइखे न बरक खरकसा बुबाग्रान लगिरेनाय वारियर हिने बरक बसिलाय जिबो खातम खाजा ओंखा बरक बुंनि शक्ति न नगै बरकनि जे टैलेंट नगै त्रिपुराहानि चिनि बरक आसक सातक जागमानि आसक बुथार जागमानि न बरक बखा कामलायजा सालसादा जों चिनि हामानै जोंनि ग्रेटर त्रिपुरालान माने जों दा अजराव जों चिनि हाना मुक्ति माने जों सालसादा फियक जागन अ फियकनानि बागै बरक जतन त्यारंलायजा जों इतिहास बो जोंनो बुरै रक हाना फियक माने जोंनो भारत स्वाधीनख्रु बुरै रक न मुक्ति भारतवर्ष न 200 बছর इंग्रेज शासन खलाय दंथ्रु ताइ जोंते बुंनो जे जांसिरानिबो 1838 बनि हानारन बागै जुद्ध खलायनबो थिका आबो बखरसा बुरै तेबो जोंनो 80 सननि दागो चिनि नातार जखने रमजागै जेल हाप्रु आफुरबो हायनो चिनि बायकत सं चिनि बुको अख्रा सं बरक एकदम चाया नंया खलायै अनेसन तंलायै आसुक लाइफ्रु अंके इंदिरा गांधी आफु प्रधानमंत्री आफु बनो बरनो हेलिकॉप्टर रहोय बंगनो तलांगय ओ जगह दिल इंदिरा गांधी बरक बाय कक्साका तिनि चिनि कथुमनि ताकुकनो बलायखेना हानबाय तिनि जों शान्ति बाजार DWF ब्लॉक कमिटी बाय कबकजाक कायसा सेमिनार ताइ जों अ सेमिनाराव फायसफायगा जोंनि TWF त्रिपुरा वुमेन्स फेडारेशननि प्रेसिडेंट
सेंट्रल कमिटिनि प्रेसिडेंट गरम गोनां जों सिन्धुकना जमातिया दङ आं दङ ताई अरनि जत जोंनि शान्ति बाजार TWF ब्लक कमिटिनि आदम जों सं जों दिनै अबनो बसकां दिनै नाहारमु ग्रेटर त्रिपुरालेण्ड न जों नाहारै दिनै बुबाग्रानि याक न तेबो ग्राक खायनि बागै बुबाग्रा जे थानसानि मारि नै दिनै रिंगै जों जत खुंथाय बारार इप्रासार जों थानसा अंलायो दिनै जों बुरै रक बाहायनो जों सुदु बुरै नुखुंनारिकनाय सिमि अंयावै जों गान्ति नग मामु सिमि संगै दंयावै नग जों सुदु नुखुंना सिमि नायावै राजनैतिकनि नुखुंगो बाहायनो जों बेलाय खाय दिनै फान याक नांगौ सारा बिश्व जुद्ध जय खायतिनिव सभा जिदि तिनिव बुरै रकनि अबदान बेलाय न दङ बागैनो जों दिनै ओ त्रिपुरा हास्तिनि त्रिपुरा जों हुंजाकनाय रक जों स्रिं स्रिङै दंयावै जों दिनै बुबाग्रानि नाहार मुं न जों बुबाग्रा जे इमां नुगै दंमानि न पाल खालायै मुख थां खायनानि बागै जों दिनै पाल समाय दांलायखा दाय जों दिनै बुखक जं न जे दिनै सिमानि दै जों बसकांगो तामो लायलायनाय या प्रिबेल लायनाय अ थानसानि मारिव जों जत्तनो न नांगौ जों अर केबनो खिबिया जों जत्त दिनै बुकुं बारा जों संर जों थानसा खालायै या प्रिबाक्सा कक बाक्सा दिनै जे कानमुं जुमुं रिसाबमुं तंमुं बिसेस खालायै दिनै बैसाबोथोर रकनि द्राग नै फेक लायै जालायै नंलायै दिनै भबिष्यत एकदम मोनागो क्लाङै दंखा आबनो जों हजाक लायै बुमारक जों दिनै सिजा लायै जों आबनि बिरुद्धे जों आन्दोलन खालायलायनाय जों बाजा लायनाय जों दिनै बोसारक न जों अ हामिया हेकमानि लामानि हयते कातिरिनानि बागै बहायनो जों दिनै कक्लां जाबलायखा अबाहायखायनो जों दिनै बसकांग सुदु अ शान्ति बाजार ब्लक कमिटि सिमिया सारा त्रिपुरा राज्यआव दिनै अबाहायखायनो सेमिनार नाय आबनि बागै आसा जराखैनो आं दिनै गरम गोनां स्ट्रंनि मानो कारण दिनै जत्तनिसाय स्ट्रं बुमा बदल दिनै त्रिपुरा राज्यआव जों दिनै नखा अ शान्ति बाजाराव बुमा बदलया जों TWF सुदु बुमा सिमिया अर जों जारा बुरै रक जों त्रिपुरा उइमेन्स फेडारेशन बुमा बदल गागा सुदु बुमा अंनाय रक सिमजिंगो आबनि बागै सुदु बुमा अंनाया जे बुरै जों जत्तसि जों TWF आबनि बागै जों बिसेस काय नखा बेलायके हामबाय मारिव दिनै शान्ति बाजाराव जों बेलायकेनो स्ट्रं नुखा कारण अरनि बुकुक जं जतनो थानसा खा बाक्सा कक बाक्सा यं borok samung tangnai jak borok soi sengsrak juk ini ang borok no belai ke hambai mari